आंदोलन जागायबा हासाव गैया खिसाव गैया लिडारफोरखौ नाम मख'नानै रायनो सोर सोरनो बिसोरनो सनमान होनायानो गैलिया हाग्रामा महिलाखौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो प्रमद बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो दिपेन बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो जोंनो नांगौ जातिखौ खौसेथि जोंनि बिटिसिखौ नांगौ माखासे एकदम ससियेल मिडियायाव बुंफोरना दङ ओरै जानोसै हाबि जाबि बखिलाबायसै खामानि गैया दामानि गैया दोलोआबो हिसाब गैला जाथियाव लिडारा बारा जाबाय जाथियाव संगठना बारा जाबाय जाथियाव पलिटिकल पार्टिया बारा जाबाय जातिनि जानाखि मेन गल बे गलाव सहैनायनि लामायानो गेग्रायै जाजोब्बाय बे गेग्रायैनि लामा जानायखौ गोख्रोंसिन जों खालामनांगौ दा आंनि खावलायनाया बिसोर फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव बिटिसिनि इलेक्सन जागोन जाहैदों बे बिटिसिनि इलेक्सनखौ सोर देरहागोन सोर राजा जागोन सेटलाय बिलाइ जालागासिनो दं रावबो देरहानाय नङा सिदा खोथा मालायासो देरहानो नागिरदों जों लाबोनाय बे बिटिसि बिटिआर जों बर' रायजो राजाफोर लाबोनाय गोबांथार जोंनि जोहोलावजोफ्रा जिउ बावनांदों बे बिटिसि बिटिआरनि थाखाय बेखायनो बड'फा ब्रह्मआ गोदो बुंलांदों जातिनि गेजेराव फोथायलायनाय थानांगोन नांगौ बिसास गावजों गाव थालायनांगोन खौनो गावनि गेजेराव इग'स्टिक माने गावखौनो गाव दुग्गानाय गावखौनो गाव एकदमबारे अहंकारि बे जिनिसा थानो मोननाय नङा नांगौ बेखायनो आङो माखासे मेथाइ लिरदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जानाखि बड'फानि मेथाइ बे बड'फा मेथाइ आं लिरनायसो आरो आं मेथाइ लिरबावदों आं बर' बे मेथाइखौबो लिरदों दिरुनथ'वाखै दिरुनसिगोन कয়েক मासनि उनाव बिथाङा जोंनो माखासे बोसोन होलांदों खिन्थु बोसोन होलांनाय जानाखि जोंनि दैदेनगिरिफोर दंमोन सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे रुंसारि जालांजोब्बाय बेखायनो दानि जानाखि जेनेरेसन दानि जानाखि दैदेनगिरिफोर बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय बे खावलायनायानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों गेरेमसा जाति दानांगौ गेरेमसा जातिखौ जों बोरै दानो हागोन गेरेमसा जाति माने आलादा रायजोखौनो जों बुजिदों गेरेमसा आलादा रायजोबासो जों गेरेमसा जाति दानो हागोन बे आलादा रायजो एबा गेरेमसा जातिखौ दानांगौब्ला जोंनो खौसेथिया जोंनो दरखारथार बेखायनो बाहाय नुजानो हानाय गासैबो लिडार केडार फल'वार गासैखौबो आंनि खावलायनाय जों खौसेथिनि थाखाय जों हाबा मावनांगौ दिनैनिफ्रायनो दिनै जाया गाबोन जाया समफोर इउनिफिकेसनखौ जों मास्ट जुजिनांगोन आरो आंनि मोनसे खावलायनाय लाजियानो मबाइलखौ खेंब्लानो नाम मख' रायो लिडारफोरखौ सनमान होनायानो गैलिया सोर सोरनो बिसोरनो लिडारफोरखौ नाम मख'नानै रायनो आंदोलन जागायबा हासाव गैया खिसाव गैया हाग्रामा महिलाखौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो प्रमद बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो दिपेन बर'खौ रायबा जों गोसोआव गाज्रि मोनो रन्जन दैमारि बेखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो गोविंद बसुमतारी फेरेंगा बिसोरखौ रायबा जों गोसोआव दुखु मोनो बिसोरबो साफा लिडा खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्म सोर खाम्फा बरगयारि चन्दन ब्रह्महा बिथांमोन गैयाब्ला बिटिसि जाया पलिटिकल राइट्स होनना बुंदों राजनीतिक अधिकार बे राजनीतिक अधिकारखौ बिथांमोननो नङाबा मोना सिक्स सिडुलखौ संबिधानिक होनना बुंदों बे संबिधानिक बुस्थुखौ बिसोर बानायदों सावरायनायनि गेजेरजों
बेखायनो खबरदार जोंनो नांगौ जातिखौ खौसेथि इउनिटि नांगौ बहाय इउनिटि जानो नागिरबा रायज्लायनो नागिरबा हा माखासे एकदम ससियेल मिडियायाव बुंफोरना दङ ओरै जानोसै हाबि जाबि बखिलाबायसै खामानि गैया दामानि गैया बाराखौ बायलै आसामाव जायोना आरो मनाव जायगाफोर नामखान्थि जानांलाय सोरबा बेखौ होखागोनलां मनाव जायगाखौ सिनायगौ बियो आंखौ होनलाय सोरबा लागायखानांगोनसो बाराखौ बाबाय आङो थारमाने बिराद दुखु मोनदों मावनो हो लिडारफोरखौ सुस्थ' महरसो साननो हो जेनेरेसनाव केप्टेनसि जानो हानाय लिडारशिप जानो हानाय जों प्रडाक्टसो खालामनांगौ सम जादों जोंहा जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय केप्टेनसि लिडारशिप जानो हानाय जेनेरेसनखौ प्रडाक्ट खालामनो थाखाय समसो जादों बुजिनो रोंगोना रोङाखैफोरलाय साननायफोरनो गासिबो एकदमबारे डिस्ट्राक्टिभ कनस्ट्राक्टिभ गैया बबे आदर्शखौ लानानै बबे पलिसिखौ लानानै बिगाब नाम खारि रायनो हादों सोर होदों अधिकारखौ एसे बयबो सोंखारिनाया मोजांलै सोंखारिनाया मोजां दिनैनिफ्राय आं खावलायदों जोंहा जातिखौ दालांनांगौनि खोथा दं जातिखौ सारा इन्डिया सारा पृथिबीयाव बर' जाति हिसाबै गायसनलांनांगौ दं जोङो आगानसे आगानै अलरेडि जों गायसननो हाबाय राजनितिक अधिकारखौ जों मोननो हाबाय आरो बेया थोआ बेजों साफिसियेन्ट नङा बेखायनो एकदम जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जानाखि बुंलांनाय जातिखौ गायसनथारनाय बे गायसननांगौआ जोंहा दाबो हाबाफारिया जाबाय बेखायनो जोंनो खौसेथिया दरकारिथार बेखायनो दिनैनिफ्रायनो आं आसा खालामदों बयबो जाहाथे इउनिभार्सिटिनि थाखाय खौसेथिनि थाखाय बयबो जाय जेरै हागौ ओरै खामानि मावलांगोन बिथां जोंनि आदा माने बिर खेलागानि दिनै रुंसारि सानाव जानाखि नुजाफैनायनि बिथांनि मांगोसालियावनो जों जाहाथे समाय लालायनानै जों जातिनि खौसेथिनि थाखाय जातिनि खौसेथिनि थाखाय जयैनो खामानि मावलांनो हायो गोसोजों जाहाथे बयबो समायगिरा लालाङो बेखौ आं खावलायनानै दिनैहाय नुजानो हानाय बाय गासैबो दैदेनगिरि नुजानो हानाय जोंनि कर्मिफोर रायजो राजा आइ आफा बिथांमोननि सायाव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनानै आंनि फंनैसो बुंनायखौ आं बेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ